खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगुस्री बसुमतारी। लैहोर बर' आरो किरण बर'नि नखराव गोदानै लुफुंजानाय बाथौ थानसालि बेखेवदों। उदालगुरि जिल्ला हासरा गामिनि लैहोर बर' आरो किरण बर'नि नखराव गावसोरनि नाजानायजों गोदानै लुफुंनाय बाथौ थानसालिखौ बेखेवदों आरो बे गोदानै लुफुंनाय बाथौ थानसालिखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बाहागो लानानै बेखेवनानै होयो। दिनै सानसेनि हाबाफारिजों धोरोमनि मोनसे गोथार हाबाफारि बाथौ थानसालि बेखेवनाय हाबाफारियाव हासरा गामिनि रायजो राजाजों लोगोसे नखरनि गासै सोद्रोमा आरो हांख्रायजानाय आलासि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो डिमाकुसि हालामनि समाज सिबियारि जौस्रां बर' आरो गोबां दैदेनगिरि रायजो राजाफोरा बाहागो लादों। हाबाफारि बायदियै धोरोमनि जाथा बिरहोनाय, दैसानि दै गोथार लायनाय, थानसालि थारनाय एबा गोथार खालामनाय, बोर सारस्रिनाय आरो बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों थानसालि लानाय एबा बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। जोंहा मानाव गेदेर किरण बर' जायखौ गुरु हिसाबै बयबो मानियो आरो बेहा मोनसे गावहा ईश्वरिक शक्ति मोनदों इसोरनिफ्राय आरो बे शक्तिखौ मोननानै बियो गोबां मानसिखौ सेबा खालामो आरो बाथौखौ नेम निथिनि गेजेरजों जेब्लायबो फुजिबाय थादों आरो बिथाङा दा गावनो नखराव जिहेतु ओरैनोबाबो फुजिबाय थाखानांगौ नेमखान्थिजों दा समायना रमायना मोनसे बाथौ थानसालि लुनानै लादों आरो बेखौ दिनैहाय कमप्लिट जानायखाय बेखेवनायाव आंखौबो हांख्रायहरदों आरो आं गावखौनो खाफाल गोनां सानदों। बेबायदि गिदिरथार मोनसे धोरोम होननानैल' नङा आरो इसोरनि न' इसोरनि जायगा बेखौ बेखेवनानै होनो मोननायनि थाखाय आरो आं साबायखर बावदों मानाव गेदेर जों बयनिबो गुरु जोंनि किरणखौ जे बिथाङा गावनि जिउआव गाव थाग्रा न'खौ गोसो होआजासे इसोर थाग्रा न'खौ जोंनि थानसालिखौ गाव हारसिंनो बेबायदि लुनायनि थाखाय बे मोनसे गिदिर बिदिन्थि। जोंनि जिउआवबो जों बेखौ सोलोंनांगौ। धोरोमा जेब्लाबो गिदिरसिन, इसोरा जेब्लाबो गिदिरसिन, गतिके इसोरनि जायगाया सिगां मोननांगौ आरो जोंनि गेजेराव बे बिदिन्थिखौ बिथाङा दिनैहाय होदों। आरो जोंनि रायजो राजा दा खाम सिफुं जेथा सेरजा लानानै दिनै आर'जगिरिफ्रा फैखाबाय आरो बेनि गेजेराव जोंनि मन्दिर बेखेवनाय लेखा जों खेराइ मोसाहोगोन होननानै खेराइबो लिंखानाय दङ। दा बिथांमोना एसे सफैथ'नो हायाखै, सफैसिगोन होनना बुंदों। दा बेखौ जों मोसाहोगोन। दा नैबेखिनि आं मन्दिर लुफुंनो हानायाबो आं हारसिङै लुफुंबाय होननानैबो बुंनायाबो दा आंनि हारसिंल' नङा नांसिगोन। दा रायजो राजा जिथु दुखु जेंना खैफोद जानानै दिनै समाव फैबाय, बे फैनायनि गेजेराव बिसोर राहा मोनबाय। सोरबा गिदिर बेमार आजार जानानै राहा मोनाखैमोन बा मेडिकेल हामाखैमोन। दा बिनि गेजेराव जों आइ आफानि बोसोन मोननानै बा गियान मोननानै दिनै बायदिसिना जों माबा मुलि गोथांजों माबा इसोरनि जों फाव फुजा खुंनानैबाबो माबा मोनसे फुजा होनानैब्लाबो बिसोरखौ जों रैखा खालामनायनि गेजेराव सोरबा गरसे गरनै जोंनो दान सारदों। दा बेखौबो लोगोसे जों बिसोरनि साबायखर बावहरदों आरो लोगोसे आरोबाव सोरबाफोरा गथ' मोननाय बिनि गेजेरावबो आंनो हाजासे मदद होदों। दिनै रां रुफा बावनानै होफैदों थानसालि लुफुंनाय समाव आरो जोंनि रायजो राजानिफ्रायबो एसे एनै जाय हानायफोरा होफैदों। बेबायदिनो आङो आंनि आंगो लोगोसे गासैखौबो लाफानानै आं दिनै नैबे मन्दिरसालिखौ इसोरनि थिन्नायजों इसोरनि गोहो लानानै इसोरनि मददजों जेरैबायदि फोरमायदोंमोन, नों फिसाया दिनै बाथौसालिखौ नों मोजां सानसे समाव लुफुंनानै जोंनि हारिखौ बाख्नाय होनांगोन, जोंनि धोरोमा जौगालांनांगोन, जोंनि धोरोमा दिनै थांनानै थानांगोन। अराय सम जोंनि हारिया जेथिंबो जेरावबो दिनै गुबुंले जालांबाय थानायखौ बेफोरखौबो दिनै फोसाबलांनो थाखाय नोंसोर साग्रिद जानांगोन आरो नोंसोर सिबियारि जानानै दिनै इसोरनि गियान सक्तिखौ लानानै मोनफा मोनफा दिनै गेदेमा बा गुरुफोरखौ लानानै बा दैदेनगिरिफोरखौ लानानै बोसोनगिरिफोर लानानै नोंसोर फोरमायलां मोनफा मोनफा होननानै बुंदोंमोन। बे लेखायै आं दिनै गासैखौबो फोरमायलांनो नाजादों आरो दिनै बेखिनि फोरमायनायनि गेजेराव आं माबाफोर भुलबो जानो हागौ, बेखौ आं निमाहा बिनाय थादों। दिनै जोंनि फिसाफोराबो जों दिनै गासिबो जों दिनै गामिनि रायजो राजा गासिबो मोजाङै दुखु जेंनानिफ्राय रैखा मोनो। आंनि मन्दिरसालि बाथौसालिनो खुलुमनानैबाबो आरो गुबुन दाब जायगानिफ्राय फैनानै सोरबा बेमार आजार जानानै फैनानै दिनै बेयावनो फैनानै दिनै इसोरनि दिनै खुलुमनायजों बा आंनि गोहो मोननायजों आंनि फोरमायनायजोंनो बयबो दिनै न'खरा सान्थि जानानै थायो बा बेमार आजारनिफ्राय मुक्ति जानानै थायो। आं बेखौनो गोसोआव सानो आरो बिनिफ्राय जेसेबां दिनै सिबियारि गुरुफोर दोङो बेबायदिनोहे साबसिन हामसिनहे बेबायदिनो जों दिनै इसोरखौ लानानै थानसालि मन्दिर सालिखौ लुफुंलांनानै जों हारिखौ बाख्नायनाय हिसाबै जों दिनै बे नेम निथिखौ लानानै जों दिनै मोजाङै दैदेनलांनो हानायनि मोनसे आसा फारिनाय थायो आरो। दा बेनि गेजेरावनो जोङो बहुद गोबां दुखु खस्थ'नि गेजेराव जों आवगायाव जेबो गैयामोन। बे गैयैनि गेजेराव आं लेखा फराबो दिनै लिरनो रोङा
आं जेबो लेखा फरा रोंखाया ओमफ्राय जिखिनि गियान मोन्दों इसोरानो आंखौ गियान होदों दुखु जेंना सोरजिना थादोंमोन दिनै आइ गुरु आफा गुरुखौ लानानै आं दिनै गावनि न'खरखौ फोसाबना लाबाय बेनि गेजेरावनो जों थांनानैबो थाबाय दा बेनि गेजेरावनो दुखु खस्थ' सोरखिनानैबाबो जों फैयै फैयै दा बिसिम जों मोजाङाव नुफैबाय बे नुफैनायनि गेजेरावनो जों दिनै इसोरानो राहा होनाय सानो आरो जोङो दा बेखिनियानो जोंनि साबायखर आरो जिखिनि जों दिनैनि नुजाफैनाय रायजो राजा गासैखौबो जों दिनै आर'ज खालामनानै बा इसोरखौ जों सिबिनानै गोजोनै मोजाङै दिनै इसोरखौ जों गोजोन होनो हागोन आरो जिखिनि हाबाफारि जोंनि रायजो राजाफोरानो दायथ' लानानै बा जोंनि आइ आफामोनानो दायथ' लानानै गासैखौबो सामलायलांगोन आरो जों दिनै नै बाथौसालिखौ जुदि बेखावबाय बे बेखावनायनि गेजेराव जों दिनै गंगा देबिनि दैसायाव जों दै गोथार लायनानै बे बाथौसालिखौ आरो जों दिनै गोथार खालामबावगोन बे गोथार खालामनायनि लेखायाव जोंहा दंखायो गुरु सुब्राम बसुमतारी जों बेखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों बे हाबाफारिखौ बेनो मावलांगोन आरो बेनि थाखाय जों आसा फारिनाय थाबाय आरो उनाव जेसेखिनि जों दिनै हाबाफारि दंबावो आर'ज गाबनाय जिहेतु मोसानाय गासैबो नेमखान्थिजों आरो माइनाव बरायनाय गासै हाबाफारिखौनो जों लालांनो सानबाय बेखिनिखौ जों रायजो राजानि मददजों दैदेनलांनो हागोन होननानै सानबाय आरो बेनि उनाव जितु रंजानाय मोसानाय गासैबो खुसि खालामनो हागोन आरो बेनि उनाव जों दिनै जानाय लोंनायबो जों गासैखौबो जाहरनो थाखाय बेब'स्था खालामदों जाहाथे रायजो राजाफोरा दिनै जे एसे जों ओंखाम ओंख्रि संनानै जाहोयो बेखौ जाहोनायनि गेजेराव दिनै खुसियै जालांगोन बा बयबो गोजोन मोनलांगोन बयनिबो न'खरा आरो बेयाव फैनानै न'खराव बयबो दिनै गोजोनै मोनसे बोरबानसा आसिरबाद बाथौ बोराइनि मोनलांगोन होनना आं दिनै आसा फारिनाय थाबाय आरो दा आंनि बुंनो गोनाङा बेखिनियानोसै दे मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन